केमेरामेना नै आरो करिग्राफा सारा आरो नै एक्ट्रिस एक्टरा नै दे खारदो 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 खारदो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। थ' दिनैनि ब्लग मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना जोबजासे नायगोन होननानै आं आसा खालामनाय थायो। थ' बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नोंथांमोना नायबाय थादो बिदिब्ला। अके। हेलौ गाइस, जों दिनै शुटिं खालामनो थांनायदों। अबे जायगायावबा थांगोन? सारा। सार, अबे जायगायाव थांगोन? जों बक'थिंजाय नायनि, जेराव लकेसन मोजां मोनो बेयावनो। जों फारसेथिंनिफ्राय मोनसे मोनसे जायगा नायगिरनानै ओमफ्राय माबाबाय थागोन आरो नोंथांमोननि आसिरबाद होबाथाय भिडिअआ मोजां जागोन आसा खालामो आं। Thank you. जिआरबि young प्रडाक्सनाव आरो गोदान मोनसे भिडिअ एलबाम जों शुटिं लानो थांगासिनो। स' नोंथांमोना एसे हेल्प खालामदो आरो एक्ट्रिसमोनखौ खोन्थादो। एक्ट्रेसमोनखौ देखायनोसै। एक्ट्रेसमोना माबा बुंनो सानो? जेबो बुंला। हेल्पार माबा बुंनो? लिअ माबा बुंनो? नै बेखौ। नै बुस्थुफोरखौ लाजोबखाबाय। मा मा नांगौ? सासे खारगासिनो। लिअ, नों माबा बुंनो? अ नै जोंना सारा एसे दामना देखायगोन। बे एसे गाज्रि जादों। सारा सिगां मिउजिसियान खामानिसो। दा हास्लाबनाय नङा, बेयो टिम मिलायनांगोन, बेनि उनावसो जागोन। बेयो ओरैनो जास्ट सनि थाखाय दै। अ सनि थाखाय। नोंथांमोन। गारि गाखोदो नै। Welcome madam. नै हाय हेलौ होनदो। आरो नै जोंना डाइरेक्टरा। हेलौ, जों दिनै जिआरबि यं प्रडाक्सननि आरो गोदान मोनसे एलबाम बानायनो आखायाव लादों। नोंथांमोना नुबाय थागोन। So let's start the journey. Guys, जोंनो एसे मोजां जायगायाव थांगासिनो। गिटार लादो। सिटि नायलाय नै सार नै। सार मोनाने ओरैबायदि मोजां जायगायाव लाबोदों सारा। लकेसन नायनाय बरिया। नोंसोरो नैबेयाव बेरायनो फैनो हागोन। बक' साइडजों बेयो। माबाखौ सुस खालामनो। नुवाखै, बेयाव बहुद खोथा माबा जागोन, सुट जागोन। औ, बेखिनियाव क्रिसा हाय हरदों। एक्टरा नै। ओरैबायदि गोजौखा आरो थांबावनांगौ ने। बारा गोजाव गैला। ओरै गिदिंथारनानै बैखिनियावसो। एथ' मोजां मोजां सिनारि दङ। सिनारि दङ आरो नै बेसिबांबा गोजौ गाखोबोबाय। नै एसे गाखोखांबाय। जादोंना जायाखै आरो बेसेबांबा जानाया? गोजान दंबावो। जोबोद मेंबाय। मेंबाय नो। जों थांगासिनो दं। आर्टिस्टफ्राबो उनथिंजायसो थाबोबाय मेङै मेङै। ए, बरिया नुदों खिन्थु। थक गया बहुत। बहुत थक गया वाला ये लोग देखो कितना ऊपर। मोर देन मोर। कितना ऊपर में चढ़ के आया देखो, और कितना ऊपर और चढ़ना है देखो, और कितना दूर देखो। इधर से सुंदर नज़ारा देख सकते हो। उफ। Yeah. केमेरामेना नै नै आरो करिग्राफा सारा आरो नै एक्ट्रिस एक्टरा नै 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 दे खारदो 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 खार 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 आखाइ हम गिदिं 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 काट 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 जायाखै। माबाजों एक्सप्रेसन जानांगौ। दे दे। जों सानैनि सिमाङा सानसेब्लाबो गोरोबगोन, जोंनि हास्थायनाया सानसेब्लाबो जाफुंगोन। एक्सन। गुवार बिखाया नोंखौ लानानै आं बरिया। आखाइ हम, मोखां नाय, मोखां नाय सानैजों। फै फै फैबाय था, ओरैहायसो जानांगोन बा। जागोन। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। बे भिडिअखौ नायनो गोसो दंबा नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक होनानै दोङो, बेयाव चेक खालामनानै नोंथांमोना बे लिंकआव क्लिक खालामना नायनो हागोन। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै ला।